दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मानि आद्रा थानाय जे थान्दै जोंहा जुथुम दङमोन, थांनाय दतमा कनफारेन्सआव 13, 14, 15, 16आव जि जथुम्मा खुंफुंनाय आरो बे जोबथा हाबाफारिखौ दिनै जोङो 3 जुन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बे अडिट'रियाम हलाव दिनै फुंबिलिनि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो बड'लेण्ड मुंख्लं बिथांमोननिसिम बिबार बावनाय गोसोखांनानै आरो बे समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय, बे मोनथाम हाबाफारिखौ जों मावबाय। आरो लोगो लोगोनो जोंनि थान्दै बिथांमोना, जोंनि जिल्ला दख'रा आरो गासै जिखिनि थान्दैफोर दङमोन, डिलिगेट्स बिथांमोना दिनै सफैजोब्बाय आरो दसे समनि उनावनो जोंनि जे डिलिगेट सिटिं बेखौ जोङो जागायसिगोन। आरो बे समाव आं बे खोथाखौनो बुंनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि सार्थनि थाखाय जातियताबाद, जाति सत्ता आरो माहारि थैनाय थांनायनि समाव जोङो स्ट्रागोल खालामनानै हारिनि एक्जिस्टेन्सखौ फोथांना लाखिनो थाखाय जों जेब्लाबो हाबा मावबोदों। जोङो जेब्लायबो फोथायो जे माहारिया जेब्लाबो सिगां। माहारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद बा जोंनि अर्गेनाइजेसन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जों साफा साफा इन्डिभिजुवेल मेम्बार्स आरो जों साफा साफा हारि सिबिग्रा, हारिनि सेबक। आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आइडिअल'जि आरो प्रिन्सिपाल बेनि आधाराव जोङो गसंनानै थानानै हारि सिबिनाय, हारि दानाय, हारिनि खैदां खैफोद, हारिनि इसिं आरो बायजोआरि जायखिजाया जेंना जेंसियाव जों जेब्लाबो गसंथानानै आनकम्प्रमाइजिं भाबै जातियताबादि चेतनाखौ लानानै जों हाबा मावबोदों। आरो जातियताबाद, माहारिबादखौ लानानै हाबा मावनाया देश निर्माननिबो मोनसे गेदेर हाबाफारि। दा बेखायनो बड'फाया बुंदोंमोन जे "लिभ एन्ड लेट लिभ" आरो बे थां आरो थांनानै थानो हो। बुहुमनि बर'फोरा खौसे जानांगौ, खौसेनि गेजेरजों जोङो हारि दानायनि, गेरेमसा माहारिनि हाबा मावनांगौ। बे आदर्शखौ लानानै जों हाबा मावदों। दसे समनि उनाव जोंहा डेलिगेट सिटिं जागोन। बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' गोजोन गोरोबथा 2020नि आद्रा थानाय जि दफाफोर दङ, बेखौ 100% मावफुंनायनि थाखाय जिखिनि आवाज दैखांनांगौ, रिजलिउसन लानांगौ, डेलिगेट हाउसआ बेखौ लागोन। आरो बेजों लोगोसे गुनगोनां सोलोंथाइ, जोंनि इयुथफोरखौ जोङो एम्पावारमेन्ट होनांगौ, बिथांमोननो साख्रि बाख्रि भबिसत दानांगौ, इयुथनि फिउचारनि थाखाय जोङो साननांगौ। खारन एबसुआ मोनसे स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन। स्टुडेन्टनि आथिखाल आरो इयुनखौ लानानै हाबा मावनाया जोंनि बिबान। बेखायनो मिसन कुवालिटि इडुकेसननि जों हाबाफारि लादों आरो 6.3 बायदि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि मोनसे मेटार दङ, बेखौ लानानै आसाम सरकारा गोख्रैनो मावफुंनांगौ। बे बिथिङावबो जों गोथौवै गुवारै सावरायगोन। बर' हारिनि रांखान्थि, सामाजिक, राजखान्थि गुबुन गुबुन आयदाखौ लानानै जोंनि बे डेलिगेट सिटिङाव जों सावरायनाय जागोन। आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि जि मोनसे 2 बोसोरनि जि कमिटि दङमोन, बे कमिटिखौ गोदानै दाफामफिननाय जागोन फैबाय थानाय 2 बोसोरनि थाखाय। आरो बे डेलिगेट सिटिङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्सलिक, डिस्ट्रिक्ट, सेन्ट्रेल इउनिटनि जि मोनसे 2 इयार्स टार्मखौ जोङो इयुनाव एक्सटेनसन खालामनो हायो नामा, 3 इयार्स खालामनो हायो नामा, बेयाव मोनसे जोङो नायबिजिरनायनि मोनसे कमिटि दागोन। माला इमप्लिमेन्ट जागोन बे उननि खोथा, खिन्थु बेनि थाखाय जों नायबिजिरनायनि मोनसे कमिटि दागोन। आरो आङो दिनै बे बाथ्राखौनो स्पस्थ'यै बुंनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि आदर्शखौ लानानै आरो हारिनि माने मोनथायखौ लानानै जेब्लाबो हाबा मावगोन, हाबा मावलांगोन। आरो बेखिनि जे आदर्श, बे आदर्शखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा 57 बोसोर लामा हान्थिबोबाय। फैबाय थानाय समाव आरोबाव जोङो जिखिनि स्ट्रागोल खालामनांगौ, जिखिनि जोंनि एक्जिस्टेन्सनि थाखाय जों हाबा मावनांगौ, बर' हारिनि राव थुनलाइनि थाखाय, हारिमुनि थाखाय जोङो बेखौ रोखायै हाबा मावलांगोन। आं बेखिनिखौ फोरमायबाय, गोजोन्थों। थांनाय समाव दा फ्राय 2.5 मास जाबाय। जोंनि 13, 14, 15, 16 दतमा जुथुम्मामोन। आरो बे खोथाखौ आं एसे बुंफिननो नागिरो जे 27 एप्रिलाव जोङो मोनसे दिन तारिख खालामदोंमोन, खिन्थु 1 मेयाव हरखाबै जोङो दाबिनाय बायदियै गोदान दिल्लीनि कैलाश कल'नियाव बड'फानि मुसुखा बेखेवनाय, लामा बेखेवनाय बे हाबाफारियाव जिहेथु न'खर मन्थ्रि, हादोरनि न'खर मन्थ्रिया बाहागो लादों आरो बे हाबाफारियाव बाहागो बयबो लानायनि थाखाय जोङो जोंनि जि 27 एप्रिलनि जि जुथुम, माने बे थान्दै जुथुमखौ जोङो फावसायदोंमोन। आरो बे बिथिङाव आङो न'खर मन्थ्रि बिथांखौ धन्यबाद होगोन, आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ धन्यबाद होगोन, भारत सरकारखौ धन्यबाद होदों। जे मोनसे महान आरो गिदिर खामानि बिथांमोना जोंनि दाबि बायदि, एबसुनि दाबि बायदि मावनानै होबाय। गुबुन मोनसेया जाहैबाय 12 मे तारिखआव जों आरो फिन मोनसे दिन खालामदोंमोन, नाथाय हरखाबनो भारत पाकिस्तान जि जुद्धनि जि थासारि आरो पेहेलगाम कान्दनि उनाव भारत पाकिस्तान जि वार, बे वारा 7 नि थाखाय सोलिदोंमोन। उनाव सिज फायार जाबाय, बेनि थाखाय जोङो दोनथ'नो गोनां जादों। दिनै जों फिन खेबसे लाफिनबाय। आरो बे बुब्लियाव नोंथांमोना जेखौ सोंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिरनि टार्मा 2 बोसोर, 2 बोसोरनि उनाव जोङो गोदान कमिटि दायो। आरो आङो थांनाय समाव डेलिगेट हाउस एबसुनि गासै जोंनि बिबानगिरिफोरनिसिम मोनसे प्रस्ताब, मोनसे प्रपजेल लाखिदोंमोन जे आंनि मावनायनि सम आरो थासारि, माने गोलाव समनि मोनसे थासारि आरो लोगोसे बैसोनि थासारि, आंनि गोसो आरो आंनि इस्साखौ आङो हाउसआव फोरमायदों बा जोंनि बिबानगिरिफोरनो फोरमायदों। दा बे बयबो मोनसे मोनसे सम थायो। आल्टिमेटलि दिनैनि जे डेलिगेट सिटिं, जे थान्दै मेला फाइनाल डिसिसनखौ लागोन। आरो बे थान्दै मेला माने बे हाउसआ हाइस्ट फराम, थान्दै मेला जि थांखि आजावगोन आरो बिथांमोना जि फाइनाल डिसिसनखौ लागोन, बेनो फाइनाल जागोन। थान्दै मेलनि सायाव रावबो गोजौआव नङा। आं दहायनो बुंदों जे जोङो माहारिनि थाखाय आफाद, आफादनि थाखायसो जों 3 नम्बराव आरो माहारिनि थाखाय आफाद दादों। आफादनि आदर्श आरो प्रिन्सिपालखौ लानानै जों हाबा मावदों। बे आफादनि टार्मा 2 बोसोर आरो बिनि उनाव थान्दै मेला जिल्ला, आन्सलिक आरो मिरु बे फाइनाल डिसिसन होनानै बिबानगिरिफोरखौ सायख'यो। थान्दै मेलाव जि डिसिसन जागोन, आं बेखौनो गनायना लागोन। आंनि गोसोनि खोथाखौ आं फोरमायबाय आरो आङो थान्दै मेलनि खाथियाव आंनि गासै प्रपजेलखौ आङो हगारबाय। बिथांमोना जि डिसिसन होयो, बिनि सायाव बिबिसना जागोन आरो फाइनाल जे रिजाल्टआ फैगोन। गोजोन्थों। जुदि थान्दै मेला मा डिसिसन लायो, बेखौ नायग्रोनोसै, let's see. आरो बिनि उनाव आङो 1 बाजिनि सिगां जोङो गासै हाबाफारिखौ फोजोबनो सानदों। आरो बिनि उनाव माखासे सावरायनाय हाबाफारि जागोन लान्चनि उनाव। 1 बाजिनि सिगां फिन खेबसेबाव थान्दै मेलनि फाइनाल डिसिसना फैयोब्ला नोंथांमोननि मेडियायाव फैनानै आङो खोथाखौ लाखिफिनगोन। गोजोन्थों।